Hello? Itu khobरनि उनाव मा खबरब्रा? गाज्रि खबर एटुजे। माथो गाज्रि जालायखो? दिदोमनि मबाइला मा जादों? माथो अफसो। बियो एग्जाम होनो थांदों। एग्जाम हलाव मबाइल एलाव गैयाना, बेनिखायनो रुमाव गालांदो जानांगौ। एटुजे आंखौ हाबा हरसिगोन। मा? नों दिदोमखौ एसेबो सोंना नायासै? बियो गावसो बुजियाखै। आं सिगाङावनो बुंबाय थाखादोंमोन। र' दा मोनायाव माबा मोनसे जागोनदां। औ, दे होमबा। आयै आयै आयु फिसा सफैबायानो माथो खबर गैया दबर गैया hey गावनि न'आव फैनायाव खबर नांलायगौ नामा थेवबो आफा मा न' सिङाव हाबसोबाय थाखो गोजाननिफ्राय फैनानै बिमाजों जेबो मोजां गाज्रि रायलायला माबालाय आयै लामा गोजान गारि गाखोना फैना मोननायखाय दसे गालांदोंमोन आं ए हा मारैसो जाबोखो एग्जामफोरालाय लिरनायाथ' लिरदोंमोनलै आयै दा रिजाल्टआसो बोरै जागोनथाय ए मोजां जाबाथ' मोजाङानो जाबाय फिसा गैया मा गैया उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय आं जोबोद खस्थ' मोनथारबाय आफा आयै नोंनि खस्थ'खौ आंबो बुजिदों नाय एबार साख्रि मानखौ रानि बायदि दोनथारगोन आं इस बेनाबाथाय नै आफा आबैमोननाव थांनाया जा गोबावथार जाथारबाय लेंहरगासिनो गाबोन सानैजों थांना फैनोसै खोमा है आं सोलाबा माथो सोलाबा जालायखो आंहा सिगांनि लोगोफोरखौ लोगो हमनो थांनांगौ दे होमबा नोंनि गोसोसै मा एसे गोबाव जाखोब्रा मा दाबो मोनफैला सेसे आसला फैबाय माथो गोबाव जाबाय नामा गोबाव जाबायथ' आरो फालायमोन गोबाव थौ जोंना थांसै ओहो सोमसिन उनावसो थांग्रोनोसै सोमस्रिया जुलि जाबाय फाग्ला फाग्ला मा थगायनो मोजां मोनोब्रा नोंखौलाय माला थगायखोब्रा थ' सोमसिन उनाव थांसै आंखौ फोथायब्रा सोमस्रिया जुलि जाबाय ओइ नंखायना नंमारगौब्रा नंगौब्रा फाग्ला नोंखौलाय मानो थगायनो थौ जोंनाव थांसै हगार गोसोखौ हमथा दिदोम आंखौ फोथाय नोंनो बिराद कल खालामदोंमोन नाथाय नोंना मबाइला सुइच अफमोन खोनासं बै सानखालि आलासिफोरा जिरायथ'दो आं साहा फुदुंना बेनो नोंथां आंना फिसाजोआ मानसियालाय नायनो मोजाङानो संखावनोसो रोंला रोङाथाय ओमफ्राय रोङो मानसि एसे बादुलि गावसोर पसन्द जालायबायबा आंहा बुंनो गोनां जेबो गैया दे आलासिफोरा साहा खालामफैदो दे बिदिबा फसायलायबायबालाय दे होमबा जोङो हाबानि डेटखौ फनाव सावरायनाय जासिगोन दा जोङो बारा दे औ दे दे बिदिबा नोंथां थांबाय थालायदो सोमस्रिनो खनसे कल खालामनाया हरबालाय लांफैनो हागौ नाथाय उनाव जुदि आंखौ रायोब्ला नोंनि थाखाय आंनि लाइफआ बरबाद जादों होनोब्ला आं सहायनो हानाय नङा आंखौ ल'नायनि मबाइलानो अफसो
हेलौ ए टु जेड मा जाखो? मा जाखो माने खलानो थायाखै दहायनिफ्राय आं बिराद ट्राइ खालामगासिनो। नों माबा मोनसे खालामदो। हेलौ ए टु जेड दिदोम फैब्ला खोथाबानो जाबाय। आंहा दा हाबा जानायनि अनगा जेबो राहा गैला। समायना जायाखै नामा? र' आब' जाबाय। फैदो आलासिफोरा नेबाय दङ। सोमस्रि नैबे आंनि जाबाय। नों आंखौ गारना थांबायना, आं दिनैनिफ्राय रावखौबो नांला नोंनि अनगा। सोमस्रि नोंनि समाय लानाया दिनै माबोरै बिदि जानो मोनखो? नों आंखौ मानो बिदि खालामलांखो सोमस्रि? सोमस्रि नैबे आंनि जाबाय। नों आंखौ गारना थांबायना, नों आंनो नंखाय रादा होदोंमोन। दिनै बोरो सोमस्रि? नैबे बिखायाव दुखु दंलै, दुखु। नोंनि मिसुग्राया फाग्ला जाबायलै, आं फाग्ला जाबाय। फिसा न'आव थांसै। सिखार फिसा सिखार। Ayo, beri jago. Mada bibir berjalan ke. Dida. Neng mana di kalamna lah ke. Karena.
मादै माथो गाबदोंसो गोसोआव दुखु लाबाय थानांलिया मादै जि जाबाय जानानै थांबाय नै मादै दिदोमनि एपइन्टमेन्ट लेटार फैदों आं दा बेखौ मा खालामबावनो ए टु जेड दे मादै थाथ'दा आं थांसै दिदोम फिसा नों दिनै थानायमोनबा जोबोद मोजां जाबायमोन नै नोंनि एपइन्टमेन्ट लेटार मोनबोबाय आं दा बेखौ मा खालामबावनो